खुलुमबाय स्टुडिअ आं दाइदर राजीव बसुमतारी बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि अनसुलि बिसिया दिनै बागानपारायाव खास्रि बिस्रि बुथारजानाय रुचिता इकानि नखराव दावबायफैदों। बे जाथायखौ लानानै जोंनि खौरांनि गेजेरजोंबो फोसावखानाय जादोंमोन। बाक्सा जिल्लानि मुसलपुर बागानपारा आउटपोस्ट पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं उत्तरपारा गामिनि सासे लाइमोन सिख्ला रुचिता इकाखौ थांनाय 24 अक्ट'बर दाननि रबिबार सानखालि हरनि समाव सोरबा सिनाय मोनै सुबुंफोरा खास्रि बिस्रि जिउ फोजोबनाय जाथायनि सायाव खौरां लाफैदों। बिथाङा दुखुथिया नखरखौ खौरां लानायजों लोगोसे दायनिगिरिखौ हमनानै आयेन बायदियै साजा होनो थाखाय आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारखौ खावलायदों। लोगोसे बिथाङा बेबायदि दायनिगिरिखौ आयेनखौ सोदांनानै जिउनि साजा होनायनि राहाफोर खालामनांगौ, अब्लासो बेबायदि जाथाय खालामनायनिफ्राय जानगाराव थागोन होननानै दाबि खालामदों। दानिया फैदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि अनसुलि बिसिया जोंनि खौरांनि हेफाजाबजों मा फोरमायदों आबुङै मिथिना लादिनि। तामुलपुरनिफ्राय दिबाजु रामगयारिनि खौरां। তাইৰ আত্মা যাতে সদ্গতি পাওক, তাৰ আত্মাই সদ্গতি পাওক, তাৰ বাবে ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। এনেকুৱা বিলাকত আহি পেলাই মনটো আচলতে খুব দুখ লাগে। আমি দেখিছোঁ যে নিজৰ ঘৰবিলাকতো ছোৱালীবিলাক সুৰক্ষিত নহয়। আৰু সৰু ছোৱালী বুলি ক'ব লাগিব, 22 বছৰীয়া ছোৱালী এজনী, তাইনো কাৰ লগত হয়তো দুশ্মনী থাকিব পাৰে যে নি পেলাই এনেকুৱা গেংৰেপ কৰা। আৰু সেইটোৰ কাৰণে আমি আজি আমাৰ UPPL-ৰ কৰ্মীসকলৰ লগতে আমি ইয়াত খবৰ ল'বলৈ উপস্থিত হৈছোঁ। আৰু ইয়াৰ বাবে যি দৰকাৰ আমাৰ ফালৰ পৰা চৰকাৰৰ পৰা যি সাহায্যৰ দৰকাৰ হ'ব আমি নিশ্চয় তাক দিম। আৰু দোষীক বিচাৰ কৰি উচিত শাস্তি মই আমাৰ বিটিআৰ চিফৰ লগতে CM মহোদয়কো আহ্বান জনাওঁ যাতে আইনবিলাকৰ অলপমান ৰিফৰ্ম কৰি যাতে এনেকুৱা কঠোৰ শাস্তি দিয়ে, যাতে অনাগত দিনত এনেকুৱা ধৰণৰ ভুল কাম কৰাৰ আগতে 10 বাৰ যাতে ভাবিব লগা হয় যে এনেকুৱা কৰিলে মোৰ এনেকুৱা হ'ব পাৰে। গতিকে যাতে এনেকুৱা সাহস আৰু উদণ্ডতা যাতে দেখাব নোৱাৰে, তাৰ বাবে সেনেকুৱা ধৰণৰ ব্যৱস্থা লোৱাৰ কাৰণে মই চৰকাৰকো আহ্বান জনাম। দেখি আছোঁ আমি ড্ৰাগছ বেপাৰীবিলাককতো গুলিয়াই মাৰে, গতিকে এনেকুৱা ধৰণৰ যদি পোৱা যায় এনেকুৱা ক্ষেত্ৰত দোষীবিলাককো যাতে সেনেকুৱা ধৰণৰ উচিত শাস্তি দিয়ে বুলি মই আহ্বান জনাম। हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क, बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स, गोथाव अमा बेदर सावनाय, एवनाय लकेल दाउ बेदर, बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बन फायार, जिप साबारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टी गार्डेन वाक, आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9101749562 एबा 9707614012 आरो 9864832734। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।